खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 एप्रिल 2025 मायथाइ एबा 24 सैत्र दान 1431 मायथाइ समबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियाव दङ मेष राशि। मानसिफ्रा होनाय गोजाम दाहारफोरखौ मोनफिननो हागौ एबा मोनसे गोदान मावथांखियाव रां थिसननो थाखाय रां आरजिनो हागौ। दान होग्रा हाबायाव नांथाबनो थाखाय गावनि गावारि जिउनिफ्राय एसे सम दिहुन। बेयो नोंथांनो गोसोआरि गोजोन लाबोगोन, नाथाय बेनि थाखाय नोंथांनि गावारि जिउखौ नेवसिनाङा। नोंथाङा मोन्नैयावबो समान नोजोर होनांगोन। नोंथांनि गोसो गोनां आखुखौ सामलाय, मानोना बेयो नोंथांनि लोगोखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन। दिनै नोंथाङा रिलेक्स मोनगोन। दिनै नोंथाङा बबेबा मोनसे गाहाय नखरारि आयदानि सायावबो थिरांथा लानांनो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ सिगांनि रुजुनायाव साबसिन खालामगोन। बेयो न'आव मोनसे गोजोन थासारि सोमजिहोगोन। दिनै नोंथाङा जुलिनि थांखि मोननो हागौ आरो नोंथांनि अनजालुजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गायत्री मन्त्रखौ रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ सिरि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना जायखिजाया गोदान खामानि जागायजेननायनि थाखाय मोजां जागोन। सावस्रिनि फारसे गोसो होनांगोन। नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव साबसिन फिथाय मिजिंथिनो हायो। जेबो बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो नाङा होनना सांग्रां जा। सिरि आरो नारसिनथाय गैयै थानो नाजा, मानोना बेयो नोंथांनि गोसोआरि दिदोमथिखौ बांहोगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिनै गोख्रों थागोन। धोननि मुलाम्फा जागोन। आबुं जायै खामानिफोरा दिनै आबुं जागोन। नोंथांनि लोगोफोर आरो गेदेरफोरजों गोरोबलायनाय सोमोन्दो बानायनो नाजा। दिनै नोंथाङा मोनसे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हागौ जाय नोंथांनि गोसोखौ गोजौआव लाखिगोन। समाजारि सावरायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै गावनि खरसाखौ गोबाङैनो बांहोनायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सोद्रोमाफोरनि मोनदांथिफोरखौ दुखु होनायनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि रागाखौ नोजोर हो। बेबादि सुबुंखौ लोगो हमनायनि जाथावना दं जाय नोंथांनि गोसोखौ गोथौवै दांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होयोब्ला जाफुंसार आरो मुंदांखाया नोंथांनिनो जागोन। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दा फोरमाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि आखुजों गुबुनफोरखौ नोंथांनि फारसे गोसो बोनो हायो, जाय नोंथांनि सुथुरफोरखौ दिनै लोगोनि आखाइ फोलावनो थाखाय दैदेननो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों मलआव शपिं खालामनो थांनो हागौ, जेराव नोंथाङा रेहाय मोनगोन। दिनै आयेन ग्रेजुएटफोरा मोजां कम्पानिफोरनिफ्राय साख्रिनि खाबु मोननो हागौ। नोंथांनि मोजां मोननायजों सम हगारनाया नोंथांखौ नोंथांनि सोमोन्दोआव खाथिसिनाव लाबोगोन। देबि दुर्गानो खिर बावनाया नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय रमान्टिक सोमोन्दोखौ गोदान खालामनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां खाबु। खाफालआ नोंनि फारसे। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव मिजिंनि मोनसे गोदान सोरां फैगोन। बेयो मोनसे फिसा बाथ्रा बायदि नुनो हागौ, नाथाय बेयो इयुनाव नोंथांनि सोमोन्दोआव गाज्रि थासारि सोमजिहोनो हागौ। नखरारि जेंनाफोरा नोंथांनि गोसोखौ आवग्रिगोन आरो नोंथांनि मोजाङै खामानि मावनो हानाय गोहोखौबो खहा खालामनो हागौ। नोंथांनि थुलुंगानायजों नोंथाङा नोंथांनि सोरगिदिं थानाय साफ्रोमखौबो गोहोम खोख्लैनो हागोन।
नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय मदद मोनगोन। मोजां सावस्रिनि थाखाय मोजां उन्दुनाया गोनांथार। नों एसे उन्दुबावनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, मोजां बिथिंफोरखौ नायनायाव जेबो गोरोन्थि गैया। दिनै बै जि-जोम गाननायनिफ्राय गोजानाव था जायखौ नोंथांनि अनजाथावआ मोजां मोना, नङाब्ला बिसोरो दुखु मोननो हागौ। बाहागोआरि आरो फालांगियारि बादायलायनायनिफ्राय गोजानाव था। लामायाव जानला-मानला गारि दासालाय आरो नाङै खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। बेयो जानो हागौ दि गिबियाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय बाङाइ गोसो होगोन, नाथाय साननि जोबनायथिं नोंथाङा हमदांनो हागोन दि बिसोरो नोंथांनि थाखाय खामानिफोराव मुखुबमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। वृश्चिक राशि, दिनै खाफालआ नोंनि फारसे थागोन। नोंथाङा गोबां साननिफ्रायनो जाय खामानिखौ फोजोबनो सानगासिनो दं, बेयो दिनै एसे हेफाजाबजों जाफुंगोन। दिनै गुबुननि खामानिनि सायाव बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। ससियेल नेटवार्किंजों सोमोन्दो थानाय बे नेरसोनगोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा खामानिजों सोमोन्दो थानाय गुबुन हादोरावबो दावबायनो गोनां जानो हागौ। केसर फुनब्ला मोनफ्रोमबो खामानियाव मुलाम्फा जागोन। हाखु-दाखु थिरांथा दाला, जाहाथे नोंथाङा उननि जिउआव उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि रागायाव सांग्रां जानांगोन, नङाब्ला नोंथाङा नाङै बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ। जायखिजाया खामानियाव जाफुंसार जानो हायैनि थाखाय गोसो बायनायनि जाथावना दं। थुनलाइ एबा गुबुन सोरजिलु आरिमुफोराव गोसो थागोन। गथ'फोरनि बागै जिंगा सिनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। हायोब्ला दावबायनायनिफ्राय गोजानाव था। दिनैनि साना फालांगियारि सुबुं समाजनि थाखाय मोनसे मोजां सान। फालांगि आरो आयआ बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि साख्रियाव गोजौ बिबानगिरिफोरनि मोजांनि थाखाय मासि जौगानाया जाथावना। जुलि नागिरग्राफोरा जिउनि लोगोरि मोननो हागौ। नखराव नोंथांनि बिसि आरो फिसाज्लानिफ्राय मोजां खौरां फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, गुबुननि फारसे गाज्रि थांखि लाखिनाया गोसोआरि नारसिनथायखौ जोनोम होनो हागौ। बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेफोर समखौ ओरैनो गारलाङो आरो नोंथांनि गोहोखौ खहा खालामो। गुबै सम्फथियाव रां थिसननाया मोजां मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि नखरा मोनसे फिसा आयदाखौ रुजुजायै खालामनो हागौ। जुदि नोंथाङा बेलासियाव लोगोफोरजों बायजोआव थाङो अब्ला मोनसे सानस्लाबै रमान्सआ नोंथांनि लामायाव फैनो हागौ। बादायलायनायनि जाहोनाव बांनाय खामानिया मेंनायनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा फालांगियाव हरखाब मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि गावखौ फोथायनाया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। नोंथांनि मोजां खामानिनि थाखाय दिनै मावख'आव प्रम'शन मोननो हागौ। दिनै जेबो गोनो गोथो गैयाजासे नोंथांनि बिबुंथिफोरखौ दिन्थि, मानोना बेयो नोंथांनि थाखाय गोहोम गोनां फोरमान जागोन। दिनै नोंथाङा नखरजों सावथुन नायनो थांनो हागौ। लाभबार्ड्सआ दिनै शपिं खालामनो थांगोन। बिमा दुर्गानो नालेंखर बावनाया नोंथांनि नखराव खुसि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोसो बायनाय मोनदांनो हागौ। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगियाव रां थिसननो हागोन आरो इयुननि थाखाय बिथांखि लानायजों लोगोसे गोदान फालांगि जागायनो हागोन। नोंथाङा सुथुरफोरजों मोगा-मोगि जानांगोन। जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। ओरैबायदि मोनसे सम फैनो हागौ जेब्ला गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनाया खहा जानो हागौ। गावनि नखरनो बावनो थाखाय एसे सम ला।
रमान्टिक आयदाफोराव सांग्रां जा, नङाब्ला नोंथांनि मान आरो सन्मानाव खैफोदाव गोग्लैनो हागौ। आंगोफोरनि बागै न'आव जिंगाया नोंथांनि सानस्रिखौ गोहोम खोख्लैनो हागौ, जायनि जाहोनाव गुबुनफोरजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा सासे गोनां सुबुंजों सोमोन्दो लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।